फैबाय ओमफ्राय दायो जोङो साब डिभिजनाव थांबाय थादों आरो बाजैदो आंदो नायलांबाय थादों भिडिअनि गेजेरजों मोनसे हाबानि थाखाय फायदों जोङो मोनसे खामानिनि थाखाय ओरै बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै बेलेग खामानि मावनो नागिरदों आरो जों बाजैदो आंदो खामानि दायो बाजैसो खिथागोन आरो दा थांनाय समाव खिथानो गोनां बाजैखौ जों मा खामानि मावनो नागिरदों नायलांबाय था जोंनि जायगाफोरखौ माबायदि समायना समायना जादों बेनि माबोरै देरगाव साब डिभिजन बियो बहुत गोबावनि उनाव दिनै नुलायसिगोन आङो आंनिया बारा जि गुसाराम दायो साब डिभिजननिफ्राय फैबाय ओमफ्राय दायो जोङो थांलायनोसै आब'नानि दुकानाव दामले जना थाहैलायनोसै बाजैदो आंदो बाजैफ्रा साइकेल सालायदों उनथिं नायनोबो हाला दा दुकान मिनिबासो लेक्सारा जासिगोन जोंनिया जादोंमोनथाय मा जादोंमोनथाय ओमफ्राय रियाने मा जादों जोंनि फिसाजोफोरा पुरि घुगनि जालायसोदो ओइथिं आरो क्लास 9, 10 नि गथ'फोरा पुरि लांफायदो नै दैमुआ सफैमारबाय दखानाव दाम बिबि सफैमारदो मेंनानै जबाय होनदों आंदोसो गाखोदो मानसिया बेनो मेंबायनो आरो मेंहाबबाय दा जानोसै आरो ग्लब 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 मेंमारगोन जग्रायासो मेंमारो सलायग्राया मेङानो मेंमारदों लोगो मोनदों नै जि गोबावनि उनाव हाथाय गिदिर हाथाय गिदिर गिदिरखौ दिनैसो लोगो मोनलायबाय देनजार जानोसै नै दखानाव बिदो होनो हायाखै दखानिया होग'नो हायाखै होनदों सिनेमा mana ada ang mau aja WhatsApp lu kan sudah cerita dengan ngomong dengan itu bener-bener kalau kita nyala jangan cuma cakap kakak sulang bener-bener ya bukan boleh nak deh sedang canang deh sedang ngawangi pas deh punya video gitu Misi namun kita nak nulisnya. दायो जोङो बाजैदो आंदो मेडिकेलाव दंफायो आरो ओमफ्राय दायो जोङो न'आव थांनोसै दसे थानानै दे मानो मेडिकेलाव फायखो जों खिथादो बाजै स्कुलनि क्लासनि गथ' सासे मा होनो आथिं आखाइ बुख्रुबनाय जाब्रबदोंमोन बेनि थाखाय लाबोनाय जादों बेखौनो नायनो फैनांदो जोंबो गार्जेन रावबो गैया नालाय बेनिखायनो जोङो थाथ'नांदो आरो जाथ'नांदो आरो दसे ओमफ्राय भिडिअखौ बिनानै दोनसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय